हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि रिबुला हाज'वारि ब्लगाव नोंथां गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथां गासिबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दङ गासिबो गोदान बोसोरनि आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय जेन' बयबो बोसोरावहाय जेरैबायदि गाव गावनि थांखिफोरखौ जाफुंहोदोंमोन गाव गावनि लाइफफोरखौ न'खरफोरखौ दैदेनबोदों बेबायदिनो गोदान बोसोरावबो बे 2024 मायथाइयावबो गासैबो मोजाङैनो मोजां थालांनो हायो आरो गासैनिबो साननाया साक्सेस जायो बेखौनो आङो गडनिसिम प्रे खालामो आरोना ओमफ्राय जोङो दिनैहाय रुमावहाय माने फिसा रुम थाग्राफोर लोगो आब' आरो बिनानावमोन दं ओमफ्राय मादैमोन माने जों फेमिलि पिकनिक जानो नागिरदों आरोना जेरावबो थांनायानो जाखाया नालाय जोंल'सै आरो जेरावबो थांनो मोना आंल'सैदां बाहेरायाव बेरायहैनो मोनै मायै ओमफ्राय ओंखायनो जोङो रुमावनो एसे पिकनिक बायदि जानानै ओरैनो ज' ओंखाम संजानानै पिकनिक नङा आरो ज' ओंखाम संजानानै जाबाय आरो फैसा खांनानै ओमफ्राय आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौबो मोजां मोनोबा नायलांबाय थादो थ'द' बिदिबो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंना पिकनिकनि फैसाया नै सासेयाव 100 खांदों आरोना 100 200 300 400 500 आयो जि बोराय 500 60 70 80 580 थाखा दं आरो मोनबावनांगौ दं सानैनि ओमफ्राय जोङो दा लोगोफोर बाजार क्रस खालामनो थांसै नोंथांमोनाबो थौफादो जोंजों मा मा लायो देखायनोसै एसे जोंहा दिनैसो निउ इयार जादों आरोना फैसाया दे दं 100 मोनबावबाय आरो सासेनाव नोंनाथ' 10 थाखा खम जादों गोख्रै हरदेरखा 10 थाखा Calm down, no sitting. Boyo dan doa. Boyo kita kan iwan. Jangan kena nangai remote. Gede ekstra kan lo sunani udah. Modem medium. Ayo, apa? Mudah-mudah buat. दाना बयलार दखानाव बै आदै बांगालाव खमसिन गुरो आदै बांगालाव बेयो 240 थाखा 240 थाखा सेरसेयाव 240 साइडआव खमायनाय दोनबाथाय दे माबानि हरदो दे जोंनो बेजों मोजां जादों नै बे पिकनिक जानो नागिरनायाव बारा हरनांगौ बेबोनो बिदानाव लागोन होननानै फैदों जोङो दाउ दखानावहाय फैबाय आरोना दाउ लानो सावनायखौ लानोसै ओमफ्राय नै गाखोबावदो नै गाखोआखिसै माथो आदै गाखोजादों आरो गाखोबावनांगौसो नै नानि नै निउ इयारनि नुदों 100 ग्राम बारा हरबाय नानि मोनो 100 ग्राम बारा दे गोदादो दाउनि बेसेबां नांगौ 100 200 टमेट' किमान 10 थाखा टमेट' फैसा थोगोन साखनिसो खालामगोनलै टमेट'खौ आब' आंगायनि नो मैगं लानो नागिरदों मैगं 10 थाखा औ जाबाय बे 10 थाखानियानो अमा संनायखौ होगोन जोङो गोगोमनो 20 थाखा गय लाबाय आदैनाव गयाथ' जाखाया लायाबा थफ्लायाबो इयावहाय जोंना आइटेमा बेनो जोब आलु कफि लाब्रा ओमफ्राय मटरखौ माहाय होगोन लाब्रायाव ओमफ्राय पियासानै जोमसै मैगं हाना लागिजोबसै ओमफ्राय बेदरा माहाय दोनोथाय दा देखायनोसै आङो र' नै हाग्राफ्रा हाय नट पिकनिकनि हेपि निउ इयार होन हेपि निउ इयार दोनैसै जोंना निउ इयारा नै सासेयाबो माने बेना एसे माने खर'आवहाय सिट गोलैजानो गिदोंनो ओंखायनो माबादों लोमजानो नागिरो नालाय लोगोफोर बेदरा बयलार लाबोदों जोंहा नै गाइस बना होखादों दहाय दानो सोरबा माबादों बेदराव माबा मोदोमदों होननानै जानाय नङालाय साहा मोदोमदों दे जायो नियाव लायदोरनाय जोंनिखौ नै अरनि ट्रेनिं होग्राफ्रा नायदो मारोबो ओमफ्रायहाय
रोंखाया जेबो सासेया जानो लुबैगासिनो जानो लुबैगासिनो नै सासेया ओमफ्राय नैबावहाय माबानि मा होनो बेदरनि थाखाय टमेट'खौ एवना लाग्रोदों आरो ना दाउ बयलाराव गाइस माबा थावानो मा उखुन्दैयानो थावानो नै नायद' फिसनि मा होगो ओरै लांहरबाय आंखौ नै लोगोफोर जोङो बयलार एवगासिनो टमेट' बयलार दैयानो राननो नागिरा अरानो मारैबानो आंना खानायाबो होनबा बे खयथायाव जागोन नै गाइस बेनि दाउ बेदर एवनाया नै सामब्राम गुफुर होनसै आखाइजों हानबाय आं आखाइ मोजांखा औ आखाइया मोजां नङाबा माथो ना गाइस मोजांखा नै आरो होबावबाय इयाव लाब्रानिल' सिनाया दा नै आरो होबावबाय एवबाय दा माने नै सासे अर जरायगासिनो ओमफ्राय लोगोफोर अमाबो सावगासिनो नै ओमफ्राय अमाया नै बेयाव दंबावो बेखौ सावजोबगोन आरोना सावनानै लगायगोन जौ फाग्लाफोरनो गेम फिलिंनि स्क्रिनशट खालामफानाया दख'ना बायनानै हरखायासै बिसोरो बाथाया लेबुल' सोबनो मोनबावदोंमोन हाबाब उल्लुफ्रा जासिगोन गोथाव गोथाव आखाइया आलौजोबसिगोन खायबा मानजिबो खरिसै ने थान्दा खायसो ओमफ्राय मादैबो दं जोंना दासो सफैदों बियो संखांजोबनानैसो नै टमेट' बाथोन फान्थाव बाथोन सिफ्लेनांगौ मादै संग्रा बेना माने आंना बेदरा जायो बेदर खाजिनो लागायनाया नोंलाय फोनांजोबबाय ओमफ्राय गोथावथ' बहुद दोनो गावनो लगाय गावनो होआखै नै आखाइ सोलासिमोन जोंना माबा मादैया नुवाखै जों बेखौ मादैया मा होनो दासो फैबाय माबानिफ्राय खामानिनिफ्रायनो ओमफ्राय नै जोंजोंहाय टमेट' ओमफ्राय फान्थाव सावहोजागासिनो गोथाव सावदे मादै माने मादैया बर' रोंगौ आरो ना ओमफ्राय बर'नि रायलायफिननो रोङा बुजिजोबो ओमफ्राय रोङा हेलौ लोगोफोर होन दे हेलौ हेपि निउ इयार होनदो हेपि निउ इयार मा होनदों मा होनो हारसानि खोन्थानोबो रोङा जोंल'सैनिया रुमाव पिकनिक जाग्राया मालाय मानसिफ्रा गोजान गोजानाव जायो मा खोमसिसो जोंहा गरिब मानसि नालाय ओंखायनो रुमावनो जायो मा औ होबाय नै सासेया मोनामानि न' सिबो नुवा आरोना बेखौ मबाइल सोना दामग्रायाबो सासेयावनो नै बेखौ दामसै फैबाय थाथों सिंगाफोर फैनायखौ बादा दाहो ना बुङो गाय थाके केनाखौ बालागे मानुस थाके बेदर रानग्राया लोगोफोर ओंखाम जानो रेडि जाबाय आयौ आला थोरसियानो फेरा नंगौनोखा फेरा सुनांगोन ना ओंखाम खोबनायसो मैलासो बे सारायावनो दोनदो गुमैनो बेदरा बेदर होनानै लाब्रा दोननो लाब्रा हराखैनो नोंनो नाखाय जासुलिफ्रा लाब्रा दोननो जायगायानो गैला बेखौनो मिनिं ओंखारबाय आङो
लाबावथ' फैदो र' ए देख ना आयौ गिलिनानै जा नै ओंखामा आयौ आयौ गिलिरा बेदर हायग्रा नै गाबगासिनो बिसोर नै गावनि फिसायनोसो दोना लादों मारै जानायलाय बेदरा जानायलाय थिखोनो हाला आङो गोथाव आं संदों बेदरा टेस्टी ओमफ्राय लाब्रायाबो जानायदो अमा बेदराथ' गैला नोङो खाओ पियो नाचना करो फान्थाव बाथोना नों सिफ्लेनाया खाओ के बहाय कर बेना आमिन ओमफ्राय नै अरा लोगोफोर अर खाथियाव गोथाव जोबनाया जादो दे जादो गाबखौफोर जानो माने गाबो पिकनिक जानाय माने सोजोब्बाय अमाबो जायो ओंखामानो थुसे बुंजोब्बाय नै जादो बेदर मुरुसटा देख ना जाना हो नोंलाय जाला ओमफ्राय आयौनो सासे मिनि जानो रोंला होनो ओमफ्राय हनै थोरसिफ्रानो ओमफ्राय नै लोगोफोर आंना आयु नै थैगोन रायजोफोरनि जानाय जाखोलाय जानोसै लोगोफोर बे अमा सावनाय फान्थाव बाथोन ओमफ्राय नै आंनाथ' माबो ओंखाम बे बयलार बे कफि लाब्रा जाबाय नै जासिनिफ्राय जाना हो निउ इयारनि ओमफ्राय ओंखामा स्रि जाबाय हेपि निउ इयार होन गासिबो हेपि निउ इयार ओमफ्राय नोंलाय हेपि निउ इयार जानायाव हनै मादैयाथ' होनखांबाय असलि इउटुबारफ्रा खेबबाय थायो ओमफ्राय लोगोफोर नै दा ओंखाम जानो लाइटआनो हरैसो दं आरोना ओमफ्राय आंनि साइडजों गैया ओमफ्राय नै ओंखामा जानोसै नै बेदरा आयु मेल्ला आं मारै जानो नै ओंखामानो थुसि बुंजोब्बाय ओंखामानो गैला ओंख्रि नैबे अमा सावनाय बयलार फान्थाव बाथोनबो दङ जानायनि एसे मादै सिफ्लेदों ओमफ्राय नैबे आं संनाय ओंखाम लगायनोसै नानि संनाय ओंखामा aku dah labal आब'आ फेजोब्बाय जानो हाला माने थुबोदोंला लोगोफोर गय जानोसै गय नै फाथैयाबो दोनदो इयाव दोनदो लाबदो जानोसै एसे नैबे मादैया जि जायो गय ओमफ्राय आं जायोना जायामोनलाय जायो ना ओंखामबो जाखांबाय दा गय जानोसै